Ini malah Google tuition थांसिगोन. खानाखौ लानांगौ रालाय. बिदि. बाय बाय. Google. नोंहा मा थांफानो? मा थांफानो नोङो? हो? थांफायाथ'. थांफाया. बाय बाय दा आब'खौ. थाब फै आब' होनलाय. होनलाय. थाब फै आब' होनलाय. आब'. हेलौ फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय आंना दिनै भइसआ माबायदि जादों कुमार सानुनि बायदि रुको जरा सबर करो गगा मोनदों नालाय ना गुरिया चुरा के दिल मेरा गुरिया अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज ओंखारब्ला दलथा ओमफ्राय खोथाया जाहैबाय नाया थाया बे आंजों भिडिअ बानायनायाव लाफाखाला आं ओमफ्राय खोथाया जाहैबाय दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थानो हागोन आरो ना एसे जोंनि बेलेग जायगायाव थांगोन आरो ना माने खाथियावनो जोंनि खाथियाव खत्रिफोर दङ बांगालफोर दङ माने राजबंसि मुस्लिमफोर दंना ओमफ्राय बिसोरहा मोनसे बाजार दङ गामियावहाय जों दा बाहाय पकरि मोनोनो 10 टाकानि बुरजा बुरजा बेखौनो जानो थांनो नागिरदों जोङो और जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे ओइले आनै सासे फैगासिनो ओमफ्राय गुरिया ओमफ्राय आइ बाय बाजानो दा मामैनि भिडिअखौ नायलांबाय था दे होन दे होनलाय आं बाजानोसै होनदो दे होनलाय आं बाजानोसै होनदो आबैजों होनदो आं बाजानोसै बाय बाय होनदो दा जों थांबाय थानोसै दे थ' नायलांबाय था नै बिमाया आयै आनैयाबो बानो होनो बिबैजों नोंजों माने थिखोना होगोबा ओरै खालामगासिनो मा बुस्थुआनो सोरनिबा बाजानोसै नो बायदा नों बाजानोसै आबैजों निजियानो गराय गारि मोनबाय आबैया आखाइ सानायानो हामाखै आंनालाय नङा खालि सानाय सुनाय लोगोफोर जोंहा थांबाय थानोसै थाबायलांबाय थानोसै ना बरिया थान्दानो माने एसे बेलासि बिदिनो बेरायनांगौ सान्दुङा एसे दंबावो हाबावनांगौ ओमफ्राय जों दा थांसै पकरि जाहैसै गोथाव जाहैसै मा मोनो देमथा मोनफैबाय गुरि मेमियानो गुरियानि मेमिया बोरमा फिसा होनबाथाय गुरिया जा मोजां मोनखायोना दा जोंहा मोनफैबाय बाजाराव ओमफ्राय बिथिं गासैबो खाख्लोमग्राजोब आरोना नै एकदम केन बिसिनिबाथाय एकदम केन जाखायोना खाख्लोमग्रा गोजा बिथिं ओइलाय नायनोबा बिसोरनो जोब आरोना बे बाजारावहाय ओमफ्राय बेलासियाव माने थान्दा मोजां मोनो आरो फैनो जोंनाबो बर' बाजारा बिरांग' बाजारा एसे खाथियावनो बेबो खाथियावनो नाथाय बाव गोबावजों फैनाय आरोना ओंखायनो फैनो लुबैनानै फैबाय गासिबो बिसोरनो जोब आरो खाख्लोमग्रा जोब ना आयै आं हजि नायदों माने आं साइस दाना जालासैलै बानो हाला नालाय हाया होनबाय रावजोंबो एकदम बिबैजोंल' आं बामसो फैदों आं बामसो लोखि आं बामसो माबा मैद्रु लायो हना आगैया नै फैगौ मामि फैगौ मामि एकदम खिथुखौनो गारखाया दा गुरि पकरि खाएगा आं मैगं नागिरनो बाजै दे सथ' खथि लागे मा लागोन आनै मा लाखो नोङो मा लाखो फैगौ
बाजारा एसे खम दिनैहाय बाजारा खम प्लास्टिक बन्द एसे ओइ फाइन दे एटु बन्द हलाय एटु बन्द हन हा बांगाल बर' एकेब्रा ना खाला हा ओलाबो गासिबो खाख्लोंग्रा गोजा बिथिं नै दारि गोलाव गोजा ओइ नै फिथा बिमाया फैलायबाय मा होनदों माला माला फैस्लाबगोन नालाय आयौ जानोनो फैथारबाय आरो दों ओइ गुरिया नों बावनो थालांदों ओइ गोलैगोन माखौ सोमालाबायदों ओइ मैगङा बिदिनोसै दाम गोसा गोसा ना एफा दाम ना गुरिया मा नांगौ नोंनो मा नांगौ चिप्स हा चिप्स नांगौ ओइ लानोसै खरस बायदिसिना सिनि आरो किबा आरो कुछ सिरायालाय सिरा আছে सिरा 1 केजि ओइ मा नांगौ खासा बादाम ना आब'आ नै नै आब'आ फैला आब'आ नै ना Kasa pada mana bising? Ikut za. जोंना नै खरस खालामनाया जाखांबाय माने जाबायब्रा थांसै नै एकदम मनाबो लाबाखै नालाय ओमफ्राय आलु बस्ता बे माबा नङा होनदो अनजुलि ना बिना अनजुलि अनजुलि ओइजा ओइटु अनजुलि बिना एकदम लोगो गोजा आरोना दा जोंना जाबाय खरस खालामनाया नै मनाबो लाबोआखै माबो लाबोआखै बस्ताखौनो बिनानै लाबोबाय प्लास्टिकबो मोना ना दाना प्लास्टिकआबो गैला फिसा दं आरो ओमफ्राय गिदिर नांगौमोन मना लाबाखै जोङो जेबो लाङा साननानै ओमफ्राय दा बुस्थुफोरखौ मोजां नुबायना ओंखायनो लाबोबाय आरोना नै खासा बादाम बिगासिनो सासे ओइ खासा बादाम मोनजाबाय खासा बादामा हा खासा बादामा मोनजाबाय मोनजायासै मोनजायाखै न'आव नोङो खासा बादाम मोनजायनि गाबदो मा नांगौ बारा गोथाव दानसु जागोन दा मा नांगौ ओइ मा नांगौ गुरिया मालायनि एरियायाव फैनानै खासा बादाम होनगासिनो मालायनि एरियायाव फैनानै खासा बादाम होनगासिनो दा दानसु जागोन मोनाबा गैया केरेला ding ciki basira lau kasih kuna ya bidiनो आं जों खायसे बेखौ बेयाव बादाम मोनगोन माहाय गाबायबो खासा बादाम मोनजायनि गाबबाय गुरियाया देनां नायदेरबा देनां सिख्ला देरबा नायनो था नायलाबाय आं थारा नांगोन जोंहा पकरि जानोसै खोमसि 10 थाखानि बिराद बुरजा मोनो मिथिबायना बाहाय ओंखायनो जोङो एकदम दों जानो फैखायो दा जानोसै 10 थाखानि पकरि बुरजा बे आंनि गुरिया अरनो हागोन दां नों अरनो हादों थाइबानि पकरि जानो
जाबानि ना लाजलायो इस होथेगोन नोंनि मोखाङा बे आखाइ फिसाजों सांग्रायसो मोखाङानो मा केमेरा खेबबाय थाखोब्रा दे गाखोदो लांफाय दा दे गाखोदो होनबाय दे गाखोदो देन्जार बर' दोङोलै रायखोमा जाया देन्जारखा एकदम रायखोमा जाखाया र' आंखौ गावसो मा मुर्गिनिया जा मुर्गिनिया जा मुर्गिनिया जा मुर्गिनिया जा बुजिले बुजिले नाय बुजिले नाय बोला बोला दा थांसै जोंहा न'आव ओइ लबार बागान जागा नङालै जोंहा बाजार खालामनाया जोब्बाय दा थांनोसै नै दा जों थांगासिनो दं गिदिर हास्लाबारि बिरंग बाजार जाबा नाखि बिरंग बाजार उजान बाजार जोंहा मोनफैबाय बियो बर्डार आरो मिथिबाय दे बोर मोनसिगोन आरो ना बिस्मिल्लाह रहमान रहिम दा जोंहा न'आव मोनफैबाय ओमफ्राय एसे थाबायलांबानो न'खौ मोनबाय आरो ना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै हानायखिनि लाबाय भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आं सिगाङावनो बुंखादों भिडिअआ बेनोसै होननानै नायनो मोजां मोनोबा नायनो मोजां मोनाबा दारायनानै मोजां मोनदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो ना ओमफ्राय बेनोसै आरो ना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय